खुलुमबाय गासैनिसिमबो। दिनै बर' बिजों सान 18 मे जा फालिनाय बेजों लोब्बा लाखिनानै जोङो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों मोनसे हाबाफारि लादों। जे बेनो जाबाय सुंद' सल' आरो खन्थाइ फरायनाय। बेखौ गाव गावनो लिरना लाबोगोन लिरगिरि बिथांमोना, आरो बेनि थाखायनो बे हाबाफारिनि जानानै बा जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैनिसिमबो आङो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दायो जोङो जिथु दिनैनि हाबाफारि जोंहा बे ओरैबायदिमोन जे फुंनि 8 रिंगा बाजियाव जोंहा बर' थुनलाइ आफादनि जोङो फिरफिला बिरहोनाय बे जालाङो। नैथियाव जोंहा मुंख्लंफोरनि बिबार बावनाय, बे बिबार बावनायखौ जोङो लेङाइ आफादगिरि मतिलाल बसुमतारी बिथाङा बावो। आरो बिनि उनावनो जोंहा रुंसारि बिथांमोननिसिम जाय गेदेमा बिथांमोना जोंनि बर' थुनलाइ आफादखौ दाजेनबाय बा जोंनि बर' बिजों बा जायखिजाया हारिनि जेंना जेंगोनाजों जुजिनानै जायफ्रा बिथांमोना खामानि मावलांबाय, जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय, बिथांमोननिसिमबो जोङो बिबार बावो। आरो बेखौ बिबार बावजेनो जोंहा लेङाइ आफादगिरि आरो सासेबाव प्रदिप कुमार बर' बिथाङा। आरो बिब्दियैनो जोङो दसे सम माने जोंनि जायफोर लिरगिरि गोदान गोजाम बिथांमोन फैदों बिथांमोननि मुंखौ जोङो रेबथुमनाय हाबाफारि लायो। रेबथुमनायनि उनावनो जोङो जोंनि दिनैनि जा सानसेनि हाबाफारि गाजा गोमजायै खुंनो लादों। आरो बे हाबाफारिखौ जोङो दिनै मुरमेला गोजौ आरो गेजेर फरायसालिनि बे माबानायाव दैदेननायाव जोङो बेयाव मुरमेला गोजौ फरायसालिनि बेयाव जोङो दैदेननो लादों। आरो बिब्दिनो जोंहा 10 बाजिसोनिफ्रायनो जोंनि जा सुंद' सल' आरो खन्थाइ फरायनाय हाबाफारि बे जागायजेनो। आरो बे हाबाफारिया जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना जादों। बेनि थाखायनो जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां तरेन बर' सारा जोंनि हाबाफारियाव नुजाथिफैदों जोंनि खावलायनाय लेखायै। आरो बे हिसाबै जों माने जोंनि जिल्लानि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनाबो बिथाङा नुजाथिनाय आरो जों बाहागो लानायाव जोङो गोसोआव दुंखांनाय मोन्दों आरो जोङो जोबोद थुलुंगानाय मोन्दों। आरो बेयाव जोङो आसा फारिदों जोंनि फैबाय थानाय उन जेनेरेसन बा जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिमोनाबो जोंनि नैफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों मोनसे थुलुंगानाय फैगोन आरो गाव गावनि सानखांनाय बा गाव गावनि सोलोंनायजों थुनलाइ सोरजिनाय फारसे गोसो होगोन। आरो बेखौनो जोंहा थांखि लानानै जों दिनैनि हाबाफारिखौ खुंदों। आरो मिजिंथिदों जोङो बिब्दि उनफारसेबो जोङो मावलांनो हागोन, जोङो नाजालांगोन, मावलांबाय थानो जोंहा मोनसे साननाय दंबावो, जोङो आं फोरमायनो हागोन जे जोङो इयुन फारसे जोंनि लाइमोनफोरनि आरो आइजोफोरनिबो जोङो आलादा आलादायै मोनसे उइं दानानै जोङो खन्थाइ बा सुंद' सल' बा थुनलाइ सोरजिनायनि मोनसे आबहावाखौ जोङो सोरजिनायनि जों मोनसे थांखि लादों। आरो बेखौ जों फारि फारि मावलांनो थाखाय आगान सुरगोन। आरो बेयाव जोङो बयबो जोंनि रायजो राजानि बर' फिसाफोरनि जुदि जोङो मदद मोनोबा जोंनि जिल्लानि गासैबो साफ्रोमबो सोलोंथाइ गोरों मेगन गोरों सुबुंफोरा जोंखौ जुदि थुलुंगा होयोब्ला जोंखौ मावनायाव जोंखौ जुदि सहजुग खालामबा मदद होयोब्ला जोङो दावगालांनो हागोन। बेखौ जोङो आसा खालामदों। आरो बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि जा माने हाबाफारि दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय जिथु बर' बिजोंजों फालिनाय बे जाहाथे जोंनि जेरावबो मावफुंनाय जागोन। आरो बेनि गेजेरजों जोङो मोनसे जोंनि बिजोंखौ फोथांना।